Hey guys, hello India. Dinai जोबथा फुजा नैबे दैमायाव बासायगोन लोगोफोर नोंथांमोन देखायगासिनो आं दिनै नोंथांमोन नायलांबाय दा भिडिअखौ लोगोफोर ओ चलो नै जोंना दिनै लोगो मोनदों बिथां सारखौ मा खबर ए तामा बरिया आंनि भिडिअखौ नायनो नोंलाय नायो साबनो नायो बा गोदोनि लोगोमोन तामा मास्टार 3 बोसोरनि सिगां बिराद लोगोमोन आरो बेनिफ्राय जुदा थालायदोंमोन Hensama, wow, apa sih kayak bibir segra, Woi, jangan. Sini lapain nih, Lapai bro, ini, musik kami ini, wow, ini lagu ini, wow, shit, betul. Nih. लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो आं फोजोबबाय लोगोफोर दिनैनिफ्राय फुजाबो गैला बाय टाटा नेक्स्ट बोसोराव लोगो हमना थागोन ओइ नै उखुमब्रि ओंखारबाय लोगोफोर टाटा बाय